हेलो वेलकाम टू बड एक्सपिरियेंस गिबियावनो बयखौबो आंनि बे इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। होमब्ला जोंहा नोंथांमोननि थाखाय DHS प्रिभियास इयारनि कुइसन्स लाबोनाय जादों। जाय बिथांमोना आवगायनि प्रिभियास इयारनि कुइसनफोरखौ नायाखै नोंथांमोना नायनो हागोन आरो आं बेनि जा 2020 मायथाइनि प्रिभियास इयारनि कुइसनमोन मर्निं शिफ्टआव जानाय बेखौ जोङो होनाय जाखाबाय। चेनेलाव थांनानै नायनानै लादो नोंथांमोना। जोंहा दिनै इभिनिं शिफ्टनिखौ लाबोनाय जादों। होमब्ला गिबि कुइसनानो दङ हु वाज द फाउन्डार अफ मौर्य डायनेस्टि। मौर्य डायनेस्टिनि गायसनगिरिया सोरमोन होननानै सोंदों। होमब्ला बिनि फिननाया जागोन जोंहा अपसनफोराव नायदो। अपसननि गेजेराव बिनि फिननाया मा? चंद्रगुप्त मौर्य। नेक्स्ट कुइसन हु डिफिटेड पृथ्वीराज चौहान एट द सेकेंड बेटल अफ टार्निन। पृथ्वीराज चौहानखौ सोर फेजेनदोंमोन सेकेंड बेटल अफ टार्निनाव? होमबा नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन बी मोहम्मद घरी। नेक्स्ट कुइसन दङ जोंहा द फेमास मोती मस्जिद इन आग्रा वाज बिल्ड बाय विच अफ द फलोइंग किंग्स। दा आग्रानि मोती मस्जिद होननाय मोनसे फेमास दङ नङा होमब्ला बेखौ सोर राजाया लुदोंमोन होननानै सोंदों। होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन सी शाहजहान। नेक्स्ट कुइसन द ईस्ट इंडिया कम्पानी वाज फाउन्डेड बाय। ईस्ट इंडिया कम्पानियाखौ सोर दिहुनदोंमोन होननानै सोंदों। होमबा नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बेथ' जोंहा मर्निं शिफ्टआवबो फैदोंमोन। बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन ए द मार्चेन्ट्स अफ लन्डन। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन इन विच इयार क्विट इन्डिया मुभमेन्ट वाज स्टार्टेड। क्विट इन्डिया मुभमेन्ट भारत नागार सोमावसारनाया माबे मायथाइयाव जागायजेनदोंमोन। होमबा नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। अपसननि गेजेराव बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन डी 1942 आव। नेक्स्ट कुइसन व्हाट इज द स्मलेस्ट प्लेनेट इन आवर सलार सिस्टेम। जोंनि सलार सिस्टेमाव बबे ग्रहआ बयनिख्रुइबो दुइसिन होननानै सोंदों। होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन ए मार्किउरि। नेक्स्ट कुइसन व्हाट इज मेकमोहन लाइन। मेकमोहन लाइनआ मा होननानै सोंदों। नोंथांमोना अपसनफोरखौ नायनानै ला आरो बिनि फिननाया जागोन जोंहा मेकमोहन लाइनआ मा? बाउन्डारि लाइन बिटुइन इन्डिया एन्ड चाइना। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन विच अफ द फलोइंग रिभार्स इज लंगेस्ट। गाहायनि बबे दैमाया बयनिख्रुइबो गोलावसिन होननानै सोंदों। नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननायखौथ' जोंहा मिथिखागौ। बिनि फिननाया जादों नाइल। आरो बयनिख्रुइ देरसिन दैमाया मा? बयनिख्रुइ देरसिन दैमाया जोंहा एमाजन। नेक्स्ट कुइसन व्हाट इज द केपिटेल अफ अस्ट्रिया। अस्ट्रियानि केपिटेलखौ सोंदों। होमबा बिनि फिननायफोरखौ नोंथांमोना नायदो अपसनाव। बिनि फिननाया जागोन जोंहा 9निया अपसन सी भेना। नेक्स्ट कुइसन व्हाट इज द लार्जेस्ट क्रेचार इन द वर्ल्ड। बेबोथ' जोंहा मर्निं शिफ्टआव फैदोंमोन। बिनि अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा अपसनखौ नायदो। बिनि फिननाया जोंहा ब्लु व्हेल जायखौ जों बर'आव नाथिमि होननानै बुंनाय जायो। नेक्स्ट कुइसन दङ जोंहा 11आव विच अफ द फलोइंग काउन्ट्रिज इज नन एज द लेन्ड अफ द राइजिं सान। गाहायनि बबे हादोरा लेन्ड अफ राइजिं सान होननानै मोनथिजायो। अपसनफोरखौ नायदो। अपसननि गेजेराव बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन सी जापानखौ मिथियो लेन्ड अफ राइजिं सान होननानै। बिनिफ्राय फैदो नाम्बार 12आव विच इयार बडि कानेक्ट्स मेडिटेरियान सी विथ द रेड सी। गाहायनि बबे मेडिटेरियान सी आरो रेड सीखौ कानेक्ट खालामो होननानै सोंदों। होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन सी सुइस केनेल। बिनि फिननाया सुइस केनेल अपसन सी। बिनिफ्राय नेक्स्ट कुइसन दङ जोंहा हु डिस्कभार साउथ पल। बेबो जोंहा मर्निं शिफ्टआव फैदोंमोन। साउथ पलखौ सोर दिहुनदोंमोन होननानै सोंदों। होमब्ला बिनि अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननायाथ' जोंहा मिथिखागोन। जोंहा आमेनसेनआ साउथ पलखौ डिस्कभार खालामदोंमोन। नेक्स्ट कुइसन विच अफ द फलोइंग इज नट ए सीपोर्ट अफ इन्डिया। गाहायनि बबे सीपोर्ट नङा होनदों भारतनि। होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो बबे नङा। माइसुरा भारतनि सीपोर्ट नङा। बिनिफ्राय नेक्स्ट कुइसन खाजुराह इज सिटुएटेड इन। खाजुराहआ बबेयाव दं होननानै सोंदों। होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन सी मध्य प्रदेश। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन दङ जोंहा नामदाफा नेशनेल पार्क इज सिटुएटेड इन।
बेयो जोंहा फैबाय थानाय जायो गोबां एग्जामावनो नामदाफा नेशनेल पार्कआ। होमब्ला नामदाफा नेशनेल पार्कआ बहा दं होननानै सोंदों। बिनि फिननाया जागोन जोंहा अरुणाचल प्रदेश। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन फैदो, वेर इज द हेडक्वार्टार्स अफ इउनिसेफ सिटुएटेड? इउनिसेफनि जा हेडक्वार्टार बियो बहा दं होननानै सोंदों। नोंथांमोना अपसनफोरखौ नायनानै लादो। होमब्ला बिनि फिननाया जागोन जोंहा निउयर्कआव दङ बिनि हेडक्वार्टारा। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन फै, हु रट द बुक ए पेजेस टु इन्डिया? ए पेजेस टु इन्डिया बिजाबखौ सोर लिरदोंमोन होननानै सोंदों। नोंथांमोना अपसनफोरखौ नायनानै लादो। बेखौ लिरदोंमोन जोंहा सोर? E.M. फर्स्टार, अपसन बी। नेक्स्ट कुइसन, द कमनवेल्थ गेम्स इज हेल्ड एभ्री? कमनवेल्थ गेमआ माबे एभ्री होनना सोंदों ना माबे समाव जायो होननानै सोंदों। होमब्ला अपसनफोरखौ नायदो। अपसननि गेजेराव बेनि फिननाया जागोन जोंहा 4 years। एभ्री 4 yearsनि उनाव खुंनाय जायो कमनवेल्थ गेमखौ। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन जोंहा, द कालिंगा प्राइज इज गिवन एभ्री इयार फर पपुलाराइजेशन अफ साइन्स बाय? कालिंगा प्राइजखौ माबे होयो होनना बुंदों। नोंथांमोना नायदो अपसनफोरखौ। बिनि फिननाया जागोन जोंहा 20निया अपसन सी, दा इउनेस्क'आ मा होनदों कालिंगा प्राइजखौ होयो। बेनिफ्राय 21 कुइसनाव जोंहा हु वाज द फार्स्ट वुमेन टु गो इनटु स्पेस? सोर आइजोआ गिबिसिनै अख्राङाव थांदोंमोन होननानै सोंदों। होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा भेलेन्टिना टेरेस्क'भा, अपसन बी। ओमफ्राय गुबुन कुइसनाव फैदो, हु वाज वेल नन एज फ्रन्टियार गान्धी? फ्रन्टियार गान्धी होननानै सोरखौ मिन्थिनाय जायो? होमब्ला नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागौ फ्रन्टियार गान्धी होननानै सोरखौ मिन्थिनाय जायो। अपसनाव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आन्सारखौ। बिनि फिननाया जागोन जोंहा खान आब्दुल गफर खान, फ्रन्टियार गान्धी होननानै मिन्थिनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन, वेन इज द डक्टर्स डे सेलेब्रेटेड इन इन्डिया? डक्टर्स डेखौ जोंहा इन्डियायाव माब्ला फालिनाय जायो? नोंथांमोना अपसनखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा 1 जुलाइ, अपसन सी। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन, डुमा इज द लोअर लेजिस्लेटिभ हाउस अफ? डुमाया मा होनदो माबेनि लेजिस्लेटिभ हाउस होननानै सोंदों। नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा डुमाया मानि अपसन ए, आफगानिस्ताननि लोअर लेजिस्लेटिभ हाउस। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन दङ जोंहा, व्हाट इज द नेशनेल फ्लावर अफ बांलादेश? जोंहा बांलादेशनि नेशनेल फ्लावारखौ सोंदों आरो मर्निं शिफ्टआव जोंहा इन्डियानि नेशनेल फ्लावारखौ सोंदोंमोन। दायो इभिनिं शिफ्टआव जोंहा सोंदों बांलादेशनि नेशनेल फ्लावार। होमबा बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन ए, वाटार लिलि। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन जोंहा, द इन्डस भेलि सिभिलाइजेशन फ्लरिश्ड बिटुइन? नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। इन्डस भेलि सिभिलाइजेशन फ्लरिश माबे समाव जादोंमोन? नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा 2500 BC to 900 BC। होमब्ला अपसन बी आ बिनि फिननाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन दङ जोंहा, एम्पायर अशोका वाज द मोस्ट फेमास किं अफ? अशोकाया मानि गोबां मिथिजानाय मुंदांखा महाराजामोन होननानै सोंदों। होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बबे फोलेरनिमोन अशोका राजाया? अशोका फोलेरा जोंहा मा होनदो अपसन ए नि जागोन मौर्य डायनेस्टि, मौर्य फोलेरनि सासे मुंदांखा राजामोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन जोंहा, द सेकेन्ड बेटल अफ पानिपत वाज फाउट डिउरिं द रिजिन अफ? सेकेन्ड बेटल अफ पानिपतआ बबे समाव जादोंमोन होननानै सोंदों। सोरनि समाव? नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो। बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन सी, आकबरनि समाव जादोंमोन सेकेन्ड बेटल अफ पानिपतआ। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन दङ जोंहा, द मेन अबजेक्टिभ अफ खिलाफत मुभमेन्ट वाज? खिलाफत मुभमेन्टआ मा होनदों बिनि मेइन अबजेक्टिभआ मा होननानै सोंदों। नोंथांमोना अपसनफोरखौ नाय। जोंहा अपसनफोरखौ नायनानै ला मोजाङै। आरो बिनि फिननाया जागोन जोंहा टु रेस्ट'र द कालिफ अफ अट'मान कालिफेट टु हिज फर्मार पजिशन। होमब्ला बिनि फिननाया जोंहा अपसन डी जागोन दै। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन दङ जोंहा, हु लेड द राजपुट्स इन द बेटल अफ हाल्दिघाटी?
मा होनदो राजपुतखौ बेटल अफ हालदिघाटीयाव सोर सामलायदोंमोन होननानै सोंदों। नोंथांमोना अपसनफोरखौ नाय। बिनि फिननाया जागोन जोंहा राणा प्रतापआ सामलायदोंमोन राजपुतखौ। होनोब्ला बेखिनियानोमोन जा 2020नि प्रिभियास इयारनि सावरायनो गोनां खोथामोन दिनैनि बेखिनियानो। आरो बिनि उनाव जोङो आरो लाबोबाय थानाय जागोन। बेखिनियावनो सावरायनानै दोनथ'नाय जासिगोन। होमब्ला गोजोन्थों।